बिसोरखौ एसटी आदार्स माने एसटी गुबुन होननानै बिसोरखौ सिनायथि दोनगोन। थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना निस्सय मिथिखागोन दिनैनि टपिकआ मा टपिक जानो थांगासिनो नङा होमबा लोगोफोर। जोंहा 6टा जनबस्टिनो एसटी होनाया रोखायैनो गमामायैनो जामारसिगोन। जोंहा थांनाय समावबो मैयाबो माने पार्लामेन्टआव रायलायदों लोगोसे बिलबो पास जाबाय होननानै जोंहा मानगोनां बिश्वजित दैमारि सारा गावनि खुगाजों रोखायै बुंदों। लोगोसेयै 6टा जनबस्टिनो माने एसटी आदार होगोन होननानै गोसो गोरबोजों गावनि खुगाजों माने बुंनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेयै गासै जोंहा बर' बिमानि बा जोंहा बर' फरायसा स्टुडेन्टफोरनि गोसोआव जेरैबायदि राजा लामा होदोंमोन लोगोसेयै सिमां बायदि जाना थासिगोन नामा होननानै जों माने गोसोआव माने दुखु मोननाय फैदों। लोगोसेयै बे ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना आं फोरमायना होगोन। नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायोब्ला लास्टसिम नायोब्ला एकदम A to Z बुजिलांखागोन एसटी 6टा जनबस्टिनो एसटी होनायनि थाखाय मा बाथ्रा बुंखो। लोगोसेयै एसटीआ गमामायैनो जामारसिगोन होननानै बुंदों। लोगोसे नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ जोंहा मानगोनां बिश्वजित दैमारि सारनि बुंनाय बिबुंथि गोनां बाथ्राखौ नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोबा बुजिगोन। बेथ' मोनसे दानि जि थाखानाय ट्राइबेलफोर बे थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे गिथावना मोनसे जाथाय बियो। खारन गोदो गोदायनिफ्रायनो ट्राइबेल हिसाबै जोङो हा सांबिधानिक मोनसे रैखा कबच दंबयो संबिधानाव आरो बे हिसाबै जों माखासे माने एखुथायै माखासे सुजुग सुबिदा जोङो मोनबोगासिनो दं। बेराफारसेथिं जों जिहेतु फारफ्रोमबो बिथिङावनो गुबुन माखासे आवगायनाय हारिफोरनिख्रुइ जों उनसिनाव दं। बेखायनो जों मालायजों समान जुजिनो हानायबो जाथ'वाखै। ओंखायनो बे बेलायाव दिनै 6था गोदान जि जाथिफोर दं बिसोरखौ ट्राइबेल लिस्टआव सोनो थांनाया बे थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे माने हठात करि शक जानाय मोनसे जाथाय। बेखौ जाथाय जानाया स्वाभाबिक आरो बिनि थाखाय जिखिनि दा माने सोमावसारनायनि हाबाफारि लादों आं सानो बे मोनसे राइट डाइरेक्सन। जों सोमावसारोबा जों बुङोब्ला होमबासो सरकारा बुजिगोन जे जों मानो गाबख्रावदों। ओंखायनो बे हिसाबै बिथांमोननि जिथु सोमावसारनाय आं बेखौ सानो राइट टाइमाव राइट बियो सोमावसारनाय। एसटीआ मोनसेल' थायो जोंनि संबिजिताव एसटी हिसाबै शेड्युल ट्राइब्स हिसाबै मोनसेल' क्लास दङ। नाथाय एसटीनि जि माने बिफान सोमोन्दो थानानै खामानि मावनाय बे जाहैबाय रायजोफोरनि सायाव सोनारो। ओंखायनो रायजो सरकारफ्रा गावबागाव रायजोआव बेसेबां एसटी दं आरो बे एसटीफोरखौ माबायदि रैखाथि होनांगौ बिनि थाखाय बिसोरो गावबागाव रायजोआव रायजो सरकाराव माखासे आयेन दानानै लायो आरो बे आयेन दानानै लानाय हिसाबै बिसोरनि सुबुं सानखो हिसाबै माबायदि बिभिन्न बिथिङाव गुबुन गुबुन बिथिङाव बिसोरनि जिथु मोन्थाय बे मोन्थायफोरखौ माने मोनहोनो हायो बिनि राहाखौ गभर्नमेन्टआ लायो। बे हिसाबै आसामाव गोदो गोदायनिफ्रायनो जेब्ला माने शेड्युल ट्राइब्स लिस्टआ जाबोदों बिनि उनाव आसाम गभर्नमेन्टआ हाजो ओनसोलाव थानाय आरो हायेन ओनसोलाव थानाय प्लेन्स आरो हिल्स बेखौ लानानै मोननै स्टेट गभर्नमेन्टआ माने भाग राननानै दोनदों। जिहेतु हाजो ओनसोल आरो प्लेन एरियानि बिनि जायगा ओमफ्राय बिनि माखासे राजनितिक आबहावा आरो बिनि जि हारिफोरनि बिसिनि बिभिन्न दिगाव जिफोर माने मा होनो रोंगौथि बा जिफोर गियान दं बा जिफोर माने एडभान्स बेफोरखौ नायनानै समानै जिहेतु जानो हानाय नङा बे हिसाबै एसटीखौ आसाम गभर्नमेन्टआ मोननै बाहागोआव राननानै दोनदों। मोनसेया जाहैबाय हिल्स दानि एनसि हिल्स आरो दानि दिमा हासाव बे दं बाखि हायेनाव दं बेखौ एसटी प्लेन्स होननानै बेखौ होनदों। दा जिहेतु गोदान एसटी जाबावगोन आरो बे गोदान एसटीफोरखौ खालामनो थांनायाव आगोलनि जि एसटीफोरनि मोन्थाय बे एसटी मोन्थायखौ बिसोरनो होनाय जानाय नङा आरो आगोलनि एसटीफोरनि मोन्थाया जेरै दं एरैनो बेखौ रैखाथि होनायनि सरकारा माने राहा लामा खालामगोन। आरो आसामाव बे एसटीआ माने जोंहा मोनसे दंखायो एसटी हिल्स जोंहा मोनसे दंखायो एसटी प्लेन्स। ओंखायनो बिसोरखौ एसटी आदार्स माने एसटी गुबुन होननानै बिसोरखौ सिनायथि दोनगोन आरो बे एसटी गुबुननि जिफोर रिजार्भेसन खथा जागोन बा बायदिसिना जिखिनि बिसिनि अधिकार थागोन सुजुग सुबिदा बियो एसटी हिल्स आरो एसटी प्लेन्स जों एखे जानाय नङा बिसिना आलदायै जागोन आरो बिसिनि बेफोर खथाखौ दानि जितु ओबीसी हिसाबै रिजार्भेसन दं बिनिफ्राय लाबोनाय जागोन आरो माखौबा बबेबा बिथिङाव गोनां जायोबा जेनेरेलनिफ्रायनो बिसोरनो बे खथाखौ होनाय जागोन होननानै जोंनो दिनै माने
फोरमायथि होदों आरो बिनि थाखायनो माने मा होनो ग्रुप अफ मिनिस्टार्स कमिटि दादों ग्रुप अफ मिनिस्टारा दा गासिबो जायफोर ट्राइबेल माने जि अर्गेनाइजेसनफोर दं ट्राइबेल संघखौ लाफानानै बयजोंबो सावरायगोन बयजोंबो सावरायनानै मा रोखोमनि रैखाथि जोङो लुबैदों बेखौ बिसिनिफ्राय खोनासंगोन आरो गभर्नमेन्टआ अलरेडि लाखाबाय रैखाथि होनो थाखाय नाथाय बेवहायबो जुदि गभर्नमेन्ट नुसनै गभर्नमेन्ट मिथियै माबाफोर जुदि दङब्ला बेखौ ट्राइबेल माने आफादफ्रा जेरै माने माबा होयो बेखौ सावरायलायनानै बेखौबो थांखि लानानै खालामनो थाखाय राहा लानाय जागोन होननानै दा बुंनाय जादों बिला फैबाय बिल फैनायनि खुनु खोथा गैयामोन खुनु दिन गभर्नमेन्टआ रावजोंबो फ्रि डिसकासन खालामाखै रावनिबो सिगाङाव बुङाखै खुनु ट्राइबेल हान्जाखौबो लेंनानै रायलायनानै खोन्थायाखै आरो जेन'बा जोंजोंबो दा जोंखौ गोबाङानो रायो बिपिएफ थानानै मानो बिदि जादों जोंजोंबो बेबायदि खुनु फ्रि डिसकासन खालामाखै माने बिसोरो सिटिजेनशिप बिलनि मोनसे दाङाबाजि हयथ' जाबाय थानायखौ लानानै बयबो गावखौनो गाव माने मा होनो सिकिउर फिल खालामथोंसै होननानै हयथ' बेबायदि सानस्रिजों खरधरै बे बिलखौ बिसोरो लाबोदों जै दिन बिलखौ लाबोदों ओइदिनसो फुङाव बिलखौ रानदों आरो ओइदिनसो पार्लियामेन्टआव बिनि बिजनेसखौ माने एजेन्डाखौ लानानै फैदों गतिके खुनु राहा गैया लोगो लोगो आं फुङाव बिला जोंनि क्वार्टाराव सार्कुलेट जायो मोनग्रो मोना आङो आसाम गभर्नमेन्टनो फाथायहरदों जोंनि मन्थ्रिनिबो आं फाथायहरदों जे बियो गाज्रि जागोन बेखौ इमिडियेटनो रायलायनानै जोङो थिग खालामनांगौ आङो हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांनोबो हरदों लोगो लोगो सिएमनो ओमफ्राय बिजब रायलायदों रायलायनानै बेथ' माने बिराद गाज्रि जागोन जेरैखि जाया बिनि सायाव मोनसे बेबस्था लानांगौ अब्ला बिनि उनाव बिथांमोना खोथा होदोंमोन जे जों जेरैखि जाया रायलायनानै बोरै हायो बेखौ जोङो थिग खालामसै बिदि ओमफ्राय नोंबो माने सेन्ट्रेलाव नोङो दा लोगो हमदो रायलायदो बिनि उनाव आङो जुवेलराम ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारजों रायलायबाय बिनि उनाव आं हम मिनिस्टार राजनाथ सिंहजों रायलायबाय रायलायनायनि उनाव बियो मोनसे बिराद गिख्रंथाव मोनसे जाथाय जागोन आरो ट्राइबेल माहारिफ्रा बेखौ गोरलैयै लानो हानाय नङा आरो भबिष्यतआवबो बे जुदि एनसियर जाखायाब्ला बे जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय बिराद खथि जागोन ओंखायनो जिखुनु मोनसे राहा बेवहाय लानांगौ अब्ला बिथांमोना आंखौ बुंदोंमोन जे दिनैहाय बिला जेबो जाया जास्ट इन्ट्रडाक्सन खालामनानै दोनगोन गतिके ट्राइबेलफोरनि प्रटेक्सनखौ जेरैखि जाया दा जेरै दं बिदिनो लाखिनाय जागोन आरो बिनि थाखाय नोंथांमोना जेरै एडभाइस होयो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरो ट्राइबेल आफादफोरनिफ्राय बेखौनो जोङो होगोन माने खालामनानै होगोन गतिके नोंसोर बेखौ मोजाङै रायलायनानै लाबोदो बे खालि बेखौ सुबुरुन होयो अब्ला आङो माखासे बाथ्राफोरखौ बे खालि बुंबाय जे जयै सावरायनांगौ बिनि उनाव चिफ मिनिस्टार गासिबो रायलायबाय रायलायनायाव आं बुंबाय जे खेबसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि प्रेजेन्सआव माब्रै जामारगोन बेखौ रायलायनानै एनसियर जानांगौ जाहाथे जों मानसिफोरखौ बुंनो हायो खिन्थानो हायो आरो बे मथे जाहाथे जों खामानि मावनो हायो नङाबा आसाम गभर्नमेन्टआ बुंगोन जों दं सेन्ट्रेला बुंगोन जों मोनथिया सेन्ट्रेला बुंगोन जों दं बिनि बुंगोन स्टेटआ ओरै खालामदों जों मोनथिया बेबायदि जानो हाया ओंखायनो जोङो जयै रायलायनानै थिग खालामनांगौ बे हिसाबैनो हम मिनिस्टारजों बे सावरायनाया जादोंमोन जेराव जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां दं जेराव चन्दन ब्रह्म मानगोनां बिथां दं हिमन्त बिश्व शर्मा बिथां दं आरो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनवाल मानगोनां बिथां दं आरो राजनाथ सिंह बिथां दं आरो आं दंमोन आरो बेवहायनो रायलायनानै बे सिद्धान्तआ बे थांखिया जादों जे ग्रुप अफ मिनिस्टारा गासैखौबो कनसाल्ट खालामनानै ट्राइबेल आफादफोरजों माने ट्राइबेलफोरनि प्रटेक्सनखौ फार्स्ट बोरैहाय बा बेनो बे थागोन रिजार्भेसन खथा टथा बेयाव गोबाङा शंका जादों मोनसे खोथा जोंजों रायलायनायाव क्लियार जाबाय डिसिसन जागोन बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ रायलायनाय जादों आरो बे ग्रुप अफ मिनिस्टारानो थिग खालामगोन अबिसिनिफ्राय बेसेबां दाननानै लाबोयो बबेखौ मा खालामो आरो बेखौ बिथांमोनजोंबो रायलायनानै थिग खालामगोन होननानै बुंनाय जादों ओंखायनो आं सानो आरो ग्रुप अफ मिनिस्टारनि खाथियाव जोंनि ट्राइबेल आफादफ्रा जोंनि जिथु साननाय हनाय गिनाय जों लुबैनाय बेखौ जुदि मोजाङै जों लाखिनो हायोब्ला बे मथेनो जोङो जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय भबिष्यतनि थाखाय माखासे माने आयेनगत बेबस्थाखौ जोङो खुनु ट्राइबेलनि दानि खथानिफ्राय बिसोरनो खथा होनाय जानाय नङा बिटिसियावबो जोङो जि 30टा ट्राइबेल रिजार्भ सिट दं बिनिफ्राय बिसोरनो होनाय जानाय नङा जि बाखि थानाय 10टा बे 10टिनिफ्रायसो बिसोरना जायोबा जागोन जानाय जायैयाथ' दासिम सफैथ'वाखै बिसोरना पलिटिकेलसिम होगोन ना मासिम होगोन खिन्थु बिटिसिनि बेलायाव बे खोथाखौ एनसियर होबाय जे बिटिसियावबो जेबो जाया एक्जिस्टिं ट्राइबेलनि जिखिनि दं बे थानायनि उनाव जि जेनेरेल दं बिनिफ्रायसो बिसोरनो लाखिनानै खालामनानै दोननो हागोन जुदि पार्लियामेन्टआव इन्ट्रडाक्सन जाबाय टेबोल जाबाय बे बिलखौ जिखुनु समावनो डिसकासन खालामगोन आरो डिसकासनाव जुदि बयबो सापर्ट खालामोबानो बिला
पास जागोन आरो जेनेरेलि गभर्नमेन्टआ जुदि बिलखौ लाबोयो गभर्नमेन्टआ मेजरिटि थायो ओंखायनो गभर्नमेन्टआ इच्ছা खालामोब्ला जिखुनु बिलखौ पास खालामनो हायो दा ओंखायनो आं होनदों दे CCTOA नङा होमबा बियो दिनै जि एबा निस्सय माबा मोनसे माबायाव फैगोन मा होनो डिसिसनाव फैगोन दा आं बुंदों एज ए जों पार्लियामेन्टारियान हिसाबै जोंहा दायित्व दं बेखिनिखौ आं मावबाय जे माबोरै हायो गभर्नमेन्टखौ बिल फैनाय लोगो लोगो बुंनानै जिखिनि राहा खालामनांगौ मिटिं सिटिं एरेन्जमेन्ट खालामनानै बेसिम फैबाय बिनि उनाव सिस्टेमनि गेजेरजों बोरै आन्दलन खालामबाय थादों दासिम जिहेतु बिसोरो फर्मेलि जेबो मोनाखै आरो जिहेतु बिसोरबो दा फर्मेलि गभर्नमेन्टनो बिनि सायाव जेबो साबमिट खालामथ'वाखै बेसिम दा बेखिनि बाथ्राया सोलिथ'गोन नोंनिफ्राय आं जेब्लासिम मोखांजों मोखां खोथा मोना आं बुंनायजों नों मानो गोजोननो ओंखायनो आं सानो रायलायै ट्राइबेलखौ प्रटेक्सन खालामनांगौ बेखौ दा ग्रुप अफ मिनिस्टारनि गेजेरजों बयजोंबो सावरायनानै थिग खालामनानै केबिनेट डिसिसन लानानै बेखौ हरगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे मथेनो खालामगोन होननानै खोथा होदों आंनि माबाया लेभेला दा बेखौ आं मावबाय जोंनि जिथु CCTOA बा अन्यान्य जिथु ट्राइबेल संगठन बिसिना जाहैबाय ट्राइबेलनि प्रटेक्सना दि जामारगोन गेरेन्टिया बबाव दं बिलाव जुदि नायो बेयाव सेन्टेन्स मोनसेबो गैया थ' डेफिनेटलि CCTOA बेखौ मानिनो हाया दिनैनि तारिखाव खिन्थु दा ग्रुप अफ मिनिस्टारा जुदि बिसोरखौ लेंनानै रायलायो ग्रुप अफ मिनिस्टारा जुदि बिसोरनि प्रब्लेमखौ खोनासङो ग्रुप अफ मिनिस्टारा जुदि बिसोर गोजोननो हानाय रोखोमनि माखासे माबाखौ जुदि बुजायनानै दिन्थिनो हायो अब्ला मोनसे माने बुजा फरायाव बा सलिउसनाव हयथ' फैनो हागौ फैया नङा गासिबनिबो मोनसे राहा दङ खिन्थु आं ट्राइबेल माबा हिसाबै आं जिहेतु बिला इन्ट्रडाक्सन जाबाय जोंथ' बेराखौ दुमनानै दोननांगोन जाहाथे जोंनाव बे धाक्काया फैया जों दा बिनि थाखाय मावगासिनो दं दा जेखौ खालामनो नागिरदों जे बे बिला जुदि 25-30 बोसोर उनावबो फैयोब्लाबो बे जाहाथे मोनसे क्लियार काट थायो जेराव ट्राइबेलफ्रा खुनु खति जानो मोना बिनि थाखायसो दा बे मुभ खिन्थु बिलखौ हमथानो हानाय मानो हानायनि खुनु राहा लामा दा गैथ'वा खारन बे बिला दा उइड्रलबो जाथ'ला जेबो जाथ'ला बे बिला इन्ट्रडाक्सन जानानै थाबाय खिन्थु बेखौ 15-20 बोसोर उनावबो जिखुनु गभर्नमेन्टआ मालाब्ला माबा मोनसे इन्ट्रेस्टआव आखौ पार्लियामेन्टआव लाबोनानै जुदि सावरायोब्ला हयथ' बे समाव जोंनि CCTO बा माबा माबि बा जों दिनै BPF जों बुंनायनि बाथ्राया जाहैबाय बे बिलखौ जोङो दा हमथानो हानाय लामायाव गैया बिला पास जायो जाया बेराय बेयाव बहुत पार्ट दंबावो अल इन्डियानि एमपिफ्रा माबायदि लागोन दस्रा ट्राइबेलफ्रा माबायदि लागोन दस्रा स्टेटआ माबायदि लागोन खारन बेवहाय सेन्ट्रेल रिजार्भेसनाव माखासे समस्या फैगोन UPSC नि रिजार्भेसन खथा सेन्ट्रेल साख्रिनि रिजार्भेसन खथा नोंनि NIT नि रिजार्भेसन खथा NIT सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बे गासिबोआवबो जिखिनि माने रिजार्भेसन दं बे रिजार्भेसनाव बियो एफेक्ट जागोन गतिके बे एफेक्ट जागोन हिसाबै अल इन्डिया लेभेलावनो बे मोनसे सिरियास इस्यु दा बे पार्टिं आं थांथ'वाखै बेथ' बे सेकेन्ड पर्याय पार्लियामेन्टआव बियो जाहैगोन खिन्थु खोथाया जाहैबाय जेरै दं जों बे पजिसनाव थायाबो जानो हागौ ओंखायनो जोंनि सिकिउरिटिखौ जों दा ओंखायनो आं बुंदों बिसिनि मुभमेन्टखौ आङो जेबो बुंनो थाङा आरो आं होनदों राइट समाव बे मोनसे राइट डिसिसन राइट मुभ खिन्थु रायलायनायनि गेजेरजोंसो जिहेतु सलिउसना दं आरो मोनसेया जाहैबाय जोंहाबो सोरखौबा रायनायावनो जोंना जोबनाय नङा जों बोरै गावखौ सिकिउर खालामनानै लानो आरो सिकिउर खालामनानै लानांगौब्ला गभर्नमेन्टनि खाथियाव जों थांखानांगोन गतिके गभर्नमेन्टनि खाथियाव माने ग्रुप अफ मिनिस्टार्स दा जिहेतु दङ बे ग्रुप अफ मिनिस्टारजों रायलायोब्लानो आं सानो बिनि उनाव फार्दार सिन्ताखौ बयबो खालामलायनो हागोन खिन्थु